गिबियावनो नोंथांमोननि बे चेनेलफोरनिसिम माने जोंनि कामरुप मेट्र' जिल्ला इउनाइटेड बड' पिपोल्स फेडारेसननिफ्राय हाजासे माने खुलुमनायखौ बावहरबाय। आरो दिनैनि जिथु जोंनि इउनाइटेड बड' पिपोल्स फेडारेसन कामरुप मेट्र' जिल्लानि जिथु गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोङो मोनब्रै हाबाफारि लानानै बे गेवलां मेलखौ खुंनाय जादोंमोन। गिबियावनो जोंनि जिथु जिल्ला कमिटि, बे जिल्ला कमिटिखौ जोङो रिसाफल माने सोलाय सोल' आरो बिबानफोरखौ एसे सोलाय सोल' खालामनाय जादों। बेयो थामथि बोसोरारि गेवलां मेल, जिहेथु 3 बोसोर जालांबाय नालाय, बिनि गेजेरावबो बिबानफोरखौ माने एसे सोलाय सोल' खालामनाय बा खायसेया बेबायदि बिबानावनो थाफिनबाय, खायसेया माखासेया सेन्ट्रेलाव आपग्रेड जानानै थांबाय। बेनिखायनो जोङो बे जिल्ला कमिटिखौ रिसाफल खालामनाय जादों, सोलाय सोल' खालामनानै दाफिननाय जादों। आरो नैथियाव नोंथांमोना दिनै माबायदि? दिनै जोंनि जिथु दैदेनगिरिफोर, जिल्लानि माखासे बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना आंखौ दिनै इउनाइटेड बड' पिपोल्स फेडारेसन कामरुप जिल्लानिफ्राय, मेट्र' जिल्लानिफ्राय आंखौ आफादगिरि महरै सायख'दों। बेयाव आं गोजोननायबो मोनदों आरो एसे साननो गोनांबो बाथ्रा जे आं सालायनो हागोन ना हाया। नाजागोन, थेवबो बयनिबो हेफाजाब नांगोन सालायनो थाखाय। सालायलांनो हेफाजाब लुबैनानै, बयनिबो हेफाजाबफोरखौ आसा खालामनानै आं गावनि बिबानखौ रुजुननानै लाबाय आरो नाजालांगोन, जाहाथे भबिसतआवबो इउनाइटेड बड' पिपोल्स फेडारेसननि लोगोसे जोंदो बड' पिपोल्स पार्टि, जोंनि कामरुप जिल्लानि जिथु पेरेन्टस बडि दं बा इयुथ उइंस दं बा अमेन उइंस दं बड' पिपोल्स पार्टिनि, बिथांमोनजों लोगोसेयैनो बोरैहाय जोंनि जिल्लानि रायजो राजा, बर' रायजो राजाफोरखौ सालायलांनो हागोन, बेनि सायाव जों नोजोर लाखिगोन। नंगौ, बे बाथ्रायाथ' दा जिहेथु नोगोर नोगोरमा, बे नोगोरमायाव बायदिसिना जिल्लानिफ्राय, आसामनि बायदिसिना जायगानिफ्राय फैनानै बे नोगोरमायाव, गुवाहाटि नोगोरमायाव संसार जाफैनाय माखासे सुबुंफोर दं। बेनिखायनो किसुमान खामानिखौ मावनायाव जोंहा एसे जटिलथा फैयो। जेरै माखासे गुबुन हारिनि मानसिफोरनि गेजेराव न'नै न'थाम बिदिनो हाबसनलाबायनानै बर' रायजोफोरा संसार जागासिनो दङ। बै न'नै न'थाम बिदिनो सेरखाय बेरखाय थानाय बा गामियाव थानायखिनिखौथ' गामि महरै थानायफोरखौ, समाज महरै थानायफोरखौ जों मोनो। खिन्थु बिनि गेजेरावबो जिहेथु माखासे जायगायाव सेरखाय बेरखाय न'नै न'थाम बिदिनो माखासे गुबुन हारिनि फोरनि गेजेराव थायो, बेफोरखौ जों कपारेसन खालामनायाव एसे असुबिदा जायो। खिन्थु जागोन, बेफोरखौबो जों लाइनाव लाबोगासिनो दङ, बेफोर सिरियेलि मावलांगासिनो दङ। बेफोरो गासिबो जाजोबगोन होननानै जों आसा खालामो।